हेलौ लोगोफोर, जोंनि फख्रिनि ना सारदों आरोना। नै दानस्रां क्लाबनि रायजोनि नै अयथासार मानसि दं। नै नै ओरैबो दं। नै दिनै गय बागानबो एवबाय, ओंखामबो जासिगोन, ओमफ्राय नाबो हमबाय। नै फख्रिनि अयथासार गोबां। नै लोगोफोर, दानस्रां क्लाब फाथाबारिनि फख्रिनिफ्राय ना बोखांनाय जाबाय आरोना दिनै। नै अयथासार। बावबो गोबां गोबां मोनजेनबाय। नै मबाइलावलाय फिसा फिसा नुखायो आरोना लोगोफोर। नै दामाखा गिदिर गिदिरल' दं। नै नै ओमफ्राय हरै लाग्राफोरबो दंबा हनै गोबाङैनो खना खनाफ्राव जिरायलायनानै दं। खायसे खायसे दैयाव हाबो गिग्राफ्रा। ओमफ्राय नै बावबो मनाफा ओरैबायदि थुयोना। ओइ नाया खारबाव। नै नै लाबोदावोल' जोङो जानांगौना राननानै न'आव। है एसे साइडआव दोनदो दा माबागोन। सायख्लुमाव दोनदोलै। हरैबो दंजोबो आरोना। सोरबा लाङि बोनायसै हनै। ओमफ्राय फासि जे सारबाय। सोरबा सोरबा सान्दुं हायिनि नै सायख्लुमाव जिरायखुमानानै दं। गोबाङै मोनबाय आरोना, एक मनसो मोननो हासिगौ। ना गैया गैया होननानै थाबाय थादोंमोन, ओमफ्राय दा बोखांनानै नै मेरला मोनबाय। आरो मा सङानो राननोसो खौ सङा राननोसो न' न'सो फेमिलि मोनजाहैगोन रा। हाजो बायदिल'खासैलै जोंनिबो नै फख्रि माथावरिफ्रानो।